खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैगौ जुलाइनि 1 खालारनिफ्राय बासनि भाराया बारायसिगोन। 1 जुलाइनिफ्राय आसाम हान्थामेला बिफाना बास गारिनि भारानि बेसेनखौ 70% बांहोनायनि थांखि लादों। हादोरनाङैनो पेट्रल डिजेलनि बेसेना बांनायनिफ्राय बांनायखौ लानानै गेदेर थांखिखौ लादों आसाम हान्थामेला बिफाना। गसाइगावआव फिन आरोबाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा बर' सुबुङा जिउ खहा जादों। सानफां रेन्जनि बेन्दोंआव थानाय रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव थाइसेगुरि गामियाव थांनाय हरनि समाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा बर' सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। जिउ गोमानाय सुबुंखौ थाइसेगुरि गामिनि थागिबि सोरखारि गावबुरा रत्नेश्वर बसुमतारी 22 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हरनि 2:30 रिंगासो समाव थाइसेगुरि गामिनि दिलीप ब्रह्मनि न'आव फैनानै खोथिया फोनो जोलै दोननायखौ जानाय समाव रायजो राजा आरो ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे सोरखारि गावबुरा बिथाङाबो हाग्रानि मैदेरखौ होखारहरनो नाजानायावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों होननानै फोरमायदों गामिनि सुबुंफोरा। लोगोसे ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि जेंनाया सानफ्रोमबो बांबोगासिनो दङ, नाथाय रायमना नेशनेल पार्कनि खाथि खालानि सुबुंफोरा रैखाथि गैयै जानाया बारानिफ्राय बारा जादों होननानै गामिनि सुबुंफोरा अजद होदों। पुलिस आरो फरेस्ट गार्डफ्रा जाथाय जानाय जायगायाव थांनानै गोथै सहखौ उननि समाव बोखांहोयो आरो पस्टमर्टेमनि थाखाय क'क्राझारसिम दैथायहरनाय जायो। जाथायखौ लानानै रायमना माहारियारि पार्कनि साखाथियाव रायजो जानाय थाइसेगुरि गामिनि रायजो राजाफ्रा हाग्रानि मैदेरा बेफोरबायदि सानफ्रोमबो उदखार खालामबाय थानायखौ रैखाथि होनो थाखाय BTC सोरखारनि खाथियाव गोख्रों दाबि खालामदों। हाग्रानि मैदेरा सानफ्रोमबो आदार नागिरनानै गामियाव हाबफैनानै बिफां लाइफां न' बां खहा खालामलांनायखौ गोख्रैनो सोरखारा अनसुंथाइ होनांगौ होननानै दाबि खालामदों जायगानि रायजो राजाफ्रा। आसामाव आयेन बेरेखायै हौवा हिन्जावफोर बांलादेशिफोर हाबफैनायनि हेंथायै गोख्रों राहा लादों आसाम पुलिस आरो BSF जवाना। आसाम पुलिस आरो BSFआ थांनाय हराव खमैबो सा 21 बांलादेशिफ्रा आसामाव आयेन बेरेखायै हाबफैनायखौ सिनायथिनानै गावसोरनि जायगायाव दैथायहरफिननो हादों। गहपुर बुरैखादाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। मर्निं वाक खालामनो थांनाय सासे आइजोखौ दुथां सुबुंफ्रा गारियाव जर जुलुमै दिखांनानै लानानै थांदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया फुंनि 4:25 रिंगासो समाव बुरैखादनि 15 नं माहारियारि राजा लामायाव साब्रै सिनाय मोनै सुबुंफ्रा गुफुर गाबनि गंसे साखा खबनै गारियाव मर्निं वाक खालामनो फैनाय आइजोखौ गारियाव दिखोनानै जर जुलुमै लानानै थांदोंमोन। उननि समाव पुलिसनो खौरां हरनायनि उनाव आइजोखौ रैखाथि पुलिसआ बिश्वनाथ सारियालिनिफ्राय रैखा खालामनो हादों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि 3 नं भुटियासां गामिनि साथाम सुबुङा साग्लिसार गामिनि बाहागिनि न'आव आलासि जाखांनानै न' फारसे गिदिंनानै फैफिनबाय थानाय समावनो हरनि 9:10 रिंगासो समाव हरखाबै गावसोरनिनो इ-रिक्साजों जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों। लामा सेरजों थानाय दंग'आव इ-रिक्साया लामानिफ्राय गलांनायनि जाहोनाव खासिया बर' मुंनि सासे 64 बोसोर बैसोनि सुबुङा इ-रिक्साजों होसिनजानायनि जाहोनाव जायगायावनो जिउ खहा जादों आरो गुबुन सानैया खुनुरुखुमै रैखा मोननो हादों होननानै खौरां मोननाय जादों। जोंनि फरायसालिफ्राव टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ साख्रि होनायनि थाखाय जे नायबिजिरनायनि हाबाफारि जादों। बे हाबाफारिया मालांखौनो जोङो फोजोबनानै लानो हाबाय। जोङो एपइन्टमेन्ट होनायनि मोनसे प्रसेसआव दंबाय थायो। खिन्थु खाफाल गाज्रि बाथ्राया जाबाय थांनाय UPPLनि आमोलावनो सुप्रिम कर्टआव मोनसे केस दङमोन निउसफोरनि जायफोर केन्डिडेटफोर बे निउसनि डिग्री लानाय क्वालिफाइड जायफोर माने केन्डिडेटफोर बिथांमोनहा माने 2024 ना मालाब्लानो थांनाय UPPL सरकारनि आमोलावनो बिथांमोनहा सुप्रिम कर्टआव केस होनानै दोनदों आरो गुवाहाटीयाव हाइकर्टआव केस होनानै दोनदोंमोन आरो गुवाहाटीनि हाइकर्ट सुप्रिम कर्टआ जोंनो मोनसे बिथोन होदों जे सुप्रिम कर्ट आरो हाइकर्टनि केसआ डिसमिस जायागौ माने BTC सरकारा टेटनि जायफोर क्वालिफाइड अलरेडि भेरिफाइड जायफोरखौ जों नायबिजिरनानै फोजोबबाय मोनथावथाव केन्डिडेट हिसाबै जायफोरखौ जों दा सायख'नानै लानो हाबाय बिथांमोननो एपइन्टमेन्टखौ दानो होनो मोनथ'वा होननानै जोंखौ कर्टनिफ्राय बादा होदों। जायनि थाखाय जोङो दिनैहाय फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैला, रिटायार जानानै थांजोब्बाय। फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैयिनि थाखाय फरायनायफ्रा दिनै ब्रेकडाउन जानो नागिरबाय, फरायसाफ्रा बिराद जारला जाबाय। बेखौ नुनानै जों गाबोन दिनैनो एपइन्टमेन्ट होनांगौ बेबायदि मोनसे थासारि जादों। बेबायदि गिलु फालु फोरोंगिरिनि आंखाल थासारियावबो सुप्रिम कर्ट आरो हाइकर्टआव मोननै केसआ गां थानायनि थाखाय आरो बिथांमोननिफ्राय जे मोनसे अर्डार केसआ जोबागौमानि एपइन्टमेन्टखौ होनो मोना होननाय बे गिथाव बाथाव अर्डार थानायनि थाखाय जों एपइन्टमेन्ट होनो गोसो दंब्लाबो जोङो हानाय जायाखै। जों सेस्था खालामबाय थादों सुप्रिम कर्टनि केसआ बावैसो जोबगोन, हयथ' खनसेसो एफआइआर जाबानो जोङो बेखौ फोजोबनो हासिगोन
आरो हाइकर्टनिखौबो जोङो हयथ'बा मास मोनसेसो हयथ' लाबावगोन दा बेबायदि केसआ जेला जोबगोन सुप्रिम कर्ट आरो हाइकर्टआव जे दङ होमबानो जोङो अखानायैनिफ्रायनो जों एपइन्टमेन्ट होनायनि राहाखौ जों खालामगोन